गाइखेर सा गाइखेरनि साखौ नोंथाङा लोंनो मोजां मोनो नामा? खायफा सुबुंफोरा गाइखेर साखौ लोंनो मोजां मोनो, नाथाय खायफा सुबुङा गाइखेर साखौ देहानि थाखाय लोंनो मोजां मोना। गाइखेर साया देहायाव गोबां गोहोम खोख्लैयो। जुदि नोंथाङाबो गाइखेर सा लोङो अब्ला सांग्रां जा। सानफ्रोमबो गाइखेर सा लोंनायाव नोंथांनि देहाया गोबां जेंना सोमजिनो हागौ, मानोना गाइखेर सायाव 231.5 केल'रिज थायो आरो 54 ग्राम सुगार थायो। लोगोसे गासै 54 कार्ब्स थायो आरो बेवहाय जेबो रोखोमनि प्रटिन, फाइबार, सडियाम आरो कलेस्टेरल थाया। बेनिखायनो गाइखेर साया जोंनि देहायाव गाज्रि गोहोम खोख्लैयो। गाइखेर साया देहायाव डायबिटिस आरो गेस्ट्रिक सोमजिहोयो आरो गाइखेर साया मैखुन आरो बिगुरनि गाज्रि जाहोनबो जानो हागौ। बेनिखायनो गाइखेर साखौ सानफ्रोमबो लोंबाय थानाया देहानि थाखाय गोबां गाज्रि। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।